खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग सानथामखौ फिन साबार बावबाय सय माजे भगवान महर लान सोनाफोर दा मुगा इमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन दे आङो बेनिफ्राय 10ता जालायबाय आरोना दुगैगौ मानियानो आलारि बाथि फोजोंना लानो हाबाय जिहेतु इसोरखौ अराय सम जों धन्यबाद बावनांगोन कासकर्स जों बायदिनि बोराया बाहेरायाव थायो न'आव फैयो सुथि फैयो मोजां सफैफिनो जाहाथे थांनायावबो मोजां सफैफिनो जेरावखि थाङा जेरावखि डिउटि हैया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारनानै सेफलि सफैफिनो बिनि थाखायथ' अराय सम इसोरनाव आरज गाबनो जोंहा गोनां जाथारो आरोना बेनिफ्राय मा होनो सोनाफोर बेनि सिगांनि ब्लग्सआवथ' आं देखायखाबायानो मा हालोद लांदां जायगा आंहा दा बार बायदि उरायलांफिननाय होननायसो आरोना सोनाफोर ओमफ्राय खामानियाबोथ' फुङावनो मावखादोंमोन बिथांखौ दोननानै फैनानैनो मावलाजोबखादों सिबनाय मानाय जाखिनि दङ लेथ्रा लेथ्रि एकदम साफा खालामखादों आङो ओमफ्राय खामानियाबो बारा गैयैजों मानसिखौबो खालि मोननायजों ओरैनोथ' खालिखा हामेसा थेवबाबो दसे फैनानै दसेनो खालि मोननायजों जेबो मावनो गोसो जायैजों उरां फारां हल्ला ज्रब मोनलायबाय आरोना आङो देहाखौ दुरबल मोनलायलायबाय खाराब मोनबाय आरो गोसोआव देहाखौबो खाराब मोनबाय आरोना गोसोआव स' अब्लाबो बिदिजों बहा जानो सोनाफोर नों संनो गोसो गैया नों जानो गोसो गैया होननानै बहा जानो गथ' सानै दङ नङा होमबा स' जेने थेने खेचरि संबाय आङो ओंख्रियाबो गैया जाखिनि जानांगौ मैयानो जाखाबाय ओमफ्राय गोजां गिसि जानायखौ दहाय फुङाव जालायबाय फिसालायाबो जालांबाय उफाय गैया दा ओमफ्राय आलु दालि खेचरि मिक्स खालामनानैसो संबाय आरोना आङो जेने थेने गाबहोबाय एकदम गोसो गैया सनाफोर आरोना अब्लाबो नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो खानायखौ एसे खाथ'फिननानै लानो आङो दैया गसरनाया खारा जादों आरोना बेनिफ्राय मा होनो सोनाफोर फुंनि नजाराखौ आं देखायनो सानदोंमोन बाट देखायनो रोङासै आंबो खामानि दामानि मावखांनानै गाव बे एसे खेंखायफिननायाव एसे उन्दुफिननाय जादों आरोना माबा जाबायमोन 6तासो जानोसैमोन ओमफ्राय उन्दुफिनदों मानसिया 8ता बारनानैसो सिखारदों आरोना बेस्रा बिदायाबो स्कुलाव थांग'लायबायमोन दाना बेस्रा सिखारनानै नायथिंबाय बियो आंबो नायखोमागासिनो आरोना बिसिनायाव नायथिंग्रोबाय आरो उनाव बेस्रा लासैनो सोंबाय पापाया होननानै जा बोरैबा मोनबाय आङो ओमफ्राय बाबाया आइसक्रिम लायफिनबावदों होननानै आङो थगायनानै दोनबाय आरोना माथो होननानै खिथाबावनो ना ओमफ्राय बेस्रा गावनो डिउटियाव थांबाय बाबाया डिउटियाव थांबाय होननानै ओरैबायदि सुन्दर सोंबाय ना माने जेब्लायबो बाबाया डिउटियाव दङ डिउटियाव थांदों होननानै खिथाखायो नालाय ओंखायनो बिनि माइनाव माने डिउटियानो थाबाय आरोना स' दा दुगैखां लोबखां बिसिनि बिब'मोनाव थांलायबाय गेलेनो बेस्रा बाबाया होननानै गेजेर नागिरबाय थायो आरोना ओंखाम संग्रायावबो नायहैलायबाय मैया नुबाय थाबाय नालाय दागा मागानो एकदम आथा खिथानो बिराद आथा खिथा आरोना आं फिसा सानै सोरखौबा बारा नुवा आङो बिफाफोरजों बारा आथा जानाय गोबावजों खनसे फैनायबाबो ओमफ्राय जोंनि फिसालायाबो गोरलैनिफ्रायनो आथा फिसाजोआबो दा आथा आरोना जास्ट एसे लाजिनाया बांसिन आरो नुजेननायाव फिसाजोना ओमफ्राय फिसालाना बिदि लाजिनाय गैयामोन फिसालानिया डाइरेक्ट बिफासो आरोना बिफानि फिसा गोजासो 3 hours later सानसु सांख्रां बारलांबाय ओंखाम जाखांबाय फेसाव स्माइल लुफिनदोंना खारन दङ माब्राबा जि जोम थिखांना लानो आङो बिराद जि सुदों आङो दहाय आरोना इथिंबो दङ मैयानि बासिया दङ सब थिखांग्रोनोसै आने वाला है मिलन की घड़ी मादि लाइफ आंनि उलट फुलट दसेनो दुख दसेनो सुख आरोना नो टेनसन जेबोना बिदिनोखा एक्सेप्ट रानाखै अबेबा फुङाव सुनायफ्रा मैयानिया रानबाय थाब रानदो आंहा बारा समय गैया बे जिफोरा आंखौ एसे दिगदार होबाय सान्दुंआ बिराद खथा आरोना दिनै सुरज देबथाया एकदम जोंखावथारदों नै आयौ रसनाफोर ओरैनोथ' आङो जिफोरखौ लाबोग्रा खना मानो होनबा एसे सुग्लायनो होयो आङो सान्दुंबाय सनसना लाबोनायखौ बिदि खना आङो नाथाय दिनै आंहा समनि आंखाल दाबसेयाव थांनांगौ लागासिनोफोर भेरि एक्साइटेड ओंखायनो बिराद स्पिडाव
खनना लानोसै आरोना खुनु खोथा गैला माने गुदुं गुसुजों खोथायानो गैला आरोना माने खामानिया जोबनांसिगौल' स्रां स्रां मावनांसिगौल' मानो होनबा आं अबावबा थाङोबा खामानिफोरखौ स्रां स्रां मावनानै थांनो होनबासो गोसोआ मोजां मोनो माबा मोनसे लेथेर फेथेर गालांदोंबाथाय माबा सु थांफानाय बिखायाव सु हाबना थानाय बायदि माबा खें खें मोनबाय थायो आरोना जाम्बि जाम्बिनो ओमफ्राय नै बे जिखौनो आं दहाय फुङाव जोमनानै फैदों आरोना सनाफोर बिथांखौ दोनहैबा ओमफ्राय दिनै बिराद सक सका सुबाय आङो गाव होनदों नालाय एसे मैलासोमोन मुगैनाङा दे होनना बुंलायदों आरोना ओमफ्राय मा मुगैनांगौसै गिलु बालु आङो सुखानांखागौ सुनानै होनो मोनैसै आं दुखु दाखा मोनो ओंखायनो सुनानै दोनबाय आङो जेब्लाखि गाव जोमफिननो मोनो मोनथोंसै आरोना आरो बावदोंसो लोगो मोनखानोसै जखन दा हरनो हासिगोन आरोना बेखौलाय आरो मा सिन्था सुखादों मोजाङानो जादों रानखाबाय सनसनानो ओमफ्राय सोर सोर बुङामोन बिदा बिनानाव बिराद अनलायलायो होननानै नै खेबलायलायगासिनो दं आरोना अयथासार बिनानावा जि अयथासार खुख्लाबो दे बारा नङा सम सम आरोना खोथाफ्रा मिलायलायाबाथाय ओरैबादि नायदो गाबै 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 रायगासिनो माबा जादों सानदों बिदाखौ गिदों आगैया मा गिदों दे मा दे बामना हमथानो लायनै गैला अमाखौ मालाय बामथाबगासिनो दङ कबि खुसि कबि गोमसो जोंना रायजो राजाफ्रा आवा होन मोजां हमथामा गिदों एबार दसेनो स्राय थालायबाय एकदम अयथासार आरोना हारसिं एसे लावखुमानो आं रसनाफोर बिराद सिं साबाय दोखो दोखो मैयानिफ्रायनो रेस्ट गैया दिनैबो बिदिनो बेसे सहायबावनो बिमा बुरियाना फिसाजोजों फिसालाजों थिफिनायगासिनो एसियावनो इसे हारसिं लावखुमानो आङो सु गैया दानो नागिरनानै फैगोन आरोना मेंनायखौ दोनथ'नानैबाबो आरो दाखालिनि बायदि सोनाफोर बिथांखौ आरो फिन खेबसेबाव एसे नोजोर नुफिनगोन एक्साइटेड आरो आङो मेंनाय बानायखौ दोनथ'नोसै आरो अब्लाबो सिंखौ एसे खेयाल लाखिनानै आङो एसे सिं फेंनानै लानो सोनाफोर एसेयावनो जाय जाय भिडिअ गारदों लोगोफोरनि भिडिअ एसे नायनानै लानोसै ओमफ्राय दासिमबो आंनि मबाइलनिफ्राय सोरनिबा सोरनिबायाव नङा एखमबा आरोना कमेन्ट लिरजायैनि प्रब्लेमानो जोबाखै दे सनाफोर बे आंनिल' नङा सोरबा आगैमोनाबो बिमामोनाबो बुंबाय आंजोंबो लिरजायाखै बेलेगनि कमेन्टआवसो हाब्रेलायनानै बेस्रा कमेन्ट होनाय बेबायदि आरोना ओमफ्राय सोरबा आगैमोना आंखौ बुंबाय आब' आंनि भिडिअखौबो नायहैदो अननानै होनबाय आं साबसक्राइब खालामखानायफोरानो आरोना ओमफ्राय आं बिनि भिडिअखौ नायनो मोनाखै नामाथाय साननानै आं नायहैलायो ओमफ्राय भिडिअआनो आं नायखांखानायसो आरोना माने लाइक होखाखानायसो माने आं कमेन्टखौनो होनो हायाखिसै नालाय ओंखायनो सानबाय आब'आ गावसिनि भिडिअखौ नायाखै होननानै बिदि नङा सनाफोर आं भिडिअखौ नायो सोलाबबा नायो जेबो आलदा बुस्थुखौ नायनो समाय गैया आरोना बे नोंसोरनि हगारनाय भिडिअखौनो नायबाय बायनानैनो लाइक नोंसोरबो आंनिखौ नायो नालाय आंबो नोंसोरनिखौ नायो फाला बदल ओमफ्राय मानो बेखौ लाबोफाबावनांगौ आरो सिनायनाया मानसि फैखो बेनो जाबाय बिमानि हारसिं फेंखुमानाया गैया नै माबा गैला उदै हासिनाया बिमाना जिलांफिनजोबसिगोन ना उदै हासिनायजों हाबफिनसै नोङो हाबफिननो उदै सिङाव थांनो इयाव हाबलांनो उदै सिङाव हाबलांनो नोंखौ उदै हासिनायाव गेमलायनाय जिरायफैदों बिमानि मेजेमा थोल्लौ जालायबाय खोमा उदै सिङाव आरोना थोल्लौ जाबाय मानि मेजेमा नों मानोथो बिदि जिराया मा जानांगौहाय मेजेमा फुस गलायनाय ओमफ्राय बे कमेन्ट लिरजायै प्रब्लेमखौ टेकनिकेलि इसु होनांसिगोन बिसिनिफ्रायनो जानाय बोरै जादों मोनथिया लाइकखौ होजाबाय ओमफ्राय कमेन्ट होनोसै होननानै थुबाथाय कमेन्ट लिरनो लागा बुस्थुआनो गैया आरोना ओमफ्राय सोरनिबा भिडिअआवनो सोरनावबा लिरजाया बेबादिसो आरोना आरो सोरनावबा बिदि प्रब्लेमानो ओंखाराखै आं जि दुखु मोनगासिनो दं आरोना आंहाबो आं नायबोनाय भिडिअफोरखौ आङो चापखौ गारबोनो लुगैयोना बा लाभ होनानै फैयो आङो स्माइल होनानै फैयो आङो लाइक होनानै फैयो आङो आरो माबा मोनसे बुंनांगौ लागा दंबा बुंनानै फैयो आङो है जारलाहाय माला जे थिग जागोनथाय आगोलाव जाथारामोन दे आं सोरखौबासो खोनाबाय थायोमोन सोरनिबा प्रब्लेमखौसो खोनाबाय थायोमोन आङो आंनाव कमेन्ट लिरहरनाय आरोना सासे बिमायाथ' बेस्रा लिरबाय थायोमोन कमेन्ट लिरजालायहाय बिमा बेलेगनियावसो बेस्रा हाबनानै लिरना होदेरलाङोमोन आंनावसो बे बेमारा जागारबाय आरोना आरो आंजों लोगोसे दा माखासे आगैमोनाबो बिदिनो लिरना हरग्रा जालायलांबाय मा जाखोथाय बे बेमाराबो गैया मोजांखौनो उन्दुनो मोना एकदम सोरबा बथल खोलाय माबा खोलाय बारखोलि अयथासार खर'आसो खावसे सालायबाय आरोना आंना ओमफ्राय मा थस सुलायखो जै आथा सिथा आयौ दुस्थ'फ्रानो नोंसोर सानैया आंनो आंनि जिबननिफ्राय 2 मास समय होदो आंनो
सरि 1 मासबानो जागोन 20 दिनबानो जागोन होमबानो आं फिट जानो हागोन बिसोर टेनसन बजाय होखाबाय आंनो आरो टाइम होआ बिसोर आंनो 20 दिनल' समय हो बिमाया दानो सुइ स्लिम फिट जागौमोन था दा बिमा हाथि मेरे साथिजोंनो दा सुबाय था हाथारला आंनो 20 दिन समय होदो नोंसोरो तासार जाबावदोंसो आयौ जाबावदोंसो सिदा सिदि ब्लग्सखौ आङो साइथिंनि गोजौनिफ्रायसो लाखिनाय जाबाय आरो ना न'आव लास्लाबलायनो हायासै आथुर आथुर फैनानैहाय ओमफ्राय ओरै सानै सुबुङा दङ हेलौ खुस बिफाखौ आरो नुबावसिगोन दसे नुयैखौनो एकदम खांबां आरोना बिसोरो एसे नुबावनायखौनो नुबावनाय जुनारफोर बेखौनो जोङो नायसाबनो होननानै ओंखारबावथारबाय आरो ना आं एसे लाजिलायलाङो दे फिडफोराव भिडिअ खालामनो थेवबाबो खालामदों आरो ना बहुद खालामनो जाबायना आङो सुनाफोर जोंथ' लोगो मोनसिगोनानो नेक्स्ट ब्लग्सआव मा रोखोमनि लोगो मोनगोन बोरै लोगो मोनगोन खय मिनिट लोगो मोनगोन बेखौ शेयार खालामसिगोन दा ओमफ्राय आं ब्लग्सखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मानसिफोरजों आं भिडिअ खालामनोबो लाजिबायबो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच